दिनै 15 आगस्ट भारत हादरनि उदांस्रि सान। भारत हादरनि सासे थागिरि हिसाबै आंबो गासैनिसिमबो गोसोनि गोजोननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै आं दिनै दोंनै खन्थाइ लानानै नोंथांमोननि सिगाङाव फिन आगान सुरबोफिनबाय। गिबि खन्थाइयाव दङ उदांस्रिनि मुङै बोलि। खन्थाइखौ सुजुदों आब' लटास पि नार्जारी। आब'निसिम आंनि गोजोननायखौ गोरबोनिफ्राय हाजासे बावहरग्रोनाय थाबाय। नोंथांनि खन्थाइखौ आंखौ आवरायनो खाबु होनायनि थाखाय। फैदो बिदिब्ला आब'नि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। उदांस्रिनि मुङै बोलि। उदांनि फालि गांसे बिरहोनो खरलबसे हा गैया जोंहा। खाबु फलानफोरनि लिलि लाला खुदै, धोरोम गुरुफोरनि खि बिदै, राजखान्थिगिरिफोरनि मेगन मोदै, आबादारिफोरनि गोलोमदै। बुंनांगौ गैया थेवबो बुङो, बे सिथ्लायाव जों सिमांल' नुनो हायो। बाख्रि दांगुराव सैनानै दोननाय खफ्रिया बोरायलांबाय। लांगोनानि सैमा बांग्रिया सोंख्रावनो गारबाय। दिनै फैगोन गाबोन फैगोनजों सिलाय गुलिया बिखा थुफ्लंलांदों। सोरनि हारा बेगें, सोरनि थै, सोरनि खर' गैयै सह', सोरनि बायफ्लेनाय आसान, सोरखौ सोर बेयाव नुनो। थैसाम खानाय आफानि बिखाया गावो, खुगायाव सोदोब फैया। थैसाम खानाय आफानि बिखाया गावो, खुगायाव सोदोब फैया। बायग्लिनाय आइनि गोरबोआ गाबखाङो, बुंनो राहा मोना। बायग्लिनाय आइनि गोरबोआ गाबखाङो, बुंनो राहा मोना। साव नांनाय जारिमिननि रानथाबनाय थै दिनै। सल'फोरा गुनजेर अरसिलांजाबाय। सल'फोरा गुनजेर अरसिलांजाबाय। मेथाइफोरा ओरैनो रोजाबजाबाय। बाथ्राफोरा गुलि बादि खारनलांबाय। उदांनि मुङाव बिसोरजों जों बोलि होजाबाय। हिमालया दिनै सिरि, गाबोनबो बियो सिरि थागोन। बुरलुंबुथुरा बुंगोन दोहौजों, नाथाय रावबो खोनासंनो सम गैया। बे हानि बारफोरा बिलिर बिलिर साखि होगोन, नाथाय रावबो फोथाया। बे हानि बेगेंफोरा थुबथिं थुबथिं खिन्थागोन, थेवबो नंखाय फोरमान जागोन। मानोना उदांनि फालि बिरहोनो जोंहा खरलबसे हा गैया। गिबि खन्थाइया बेखिनियानोमोन। आरो नैथि खन्थाइयाव दङ भारत बिमानि मुंख्लं बिर जोहोलाव जोहोलावजो। खन्थाइखौ सुजुदों आदा दिलीप बर' टंलानिफ्राय। आदानिसिमबो आंनि गोरबोनिफ्राय हाजासे गोजोननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांनि खन्थाइखौ आंखौ आवरायनो खाबु होनायनि थाखाय। फैदो बिदिब्ला आदानि खन्थाइखौबो खोनासंलांदिनि। भारत बिमानि मुंख्लं बिर जोहोलाव जोहोलावजो। नै भारत बिमानि हादोर रैखागिरि मुंख्लं बिर जोहोलाव जोहोलावजोफोर, दिनैनि गोथार उदांस्रिनि सानाव नोंसोरखौ खर' गंग्लायै मान बावो। नै बिर जोहोलाव जोहोलावजो, नोंसोरनि थैजों सोरजिना गालांनाय भारत हादरा दिनै उदां अख्राङाव गोजोनै बिरहोबाय फिरफिला। उन्दै गेदेर बयनिबो आखाइ आखाइ गोजा गुफुर गोथां गाबनि फिरफिला। हाजो हायेन उदां अख्रां जेरावबो जेरैबो सोरगिदिं रं बिरंनि आबिर
बयबो खुगा खुगा हेपि इन्डिपेन्डेन्स डे। नै मुंख्लं बिर जोहोलाव जोहोलावजो, हाया जों बाख्नायना फोजोबनो नोंसोरनि मावथाय बिहोमा। दाबो बिखा आलौखाङो, गोजांस्रिं मोनो गोसोखांब्ला। आय' मा एसेबां गोहोगोरा जोंनि बिर जोहोलाव जोहोलावजो। बिखाजों सिलायनि गुलि सोरखिलांब्लाबो, सोलेर ओलैस्रोलांब्लाबो, गोदोनायाव दौलें गानहोब्लाबो, नायजिर नायजिर थबस्र' थबस्र' दानब्लाबो सुब्लाबो आगानसेबो फासयै। बिखा गोहो फोरदानना बैसोमोथिखौ खाफालाव लाना, आखायाव बिखायाव उदांस्रिनि फिरफिला बिरहोना, होस्रिखाव सुथुरजों दावहा होनाय। दाबो रिंखाङो गारां हब्रा हब्रा, इनक्लाब जिन्दाबाद, इनक्लाब जिन्दाबाद, इनक्लाब जिन्दाबाद, वंदे मातरम, भारत माता की जय। खन्थाइया बेखिनियामोन। आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि खन्थाइ आवरायनायखौ मोजां मोनदों। अन्नानै खन्थाइखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। लोगोसे चेनेलाव गोदानबोला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, जाहाथे गोदान गोदान भिडिअ होयोब्लाथाय नटिफिकेसना नोंथांमोननिसिम सिगांग्रो सौहैनो हायो। गोजोन्थों।